Hello everyone, khalambai, welcome back to my channel. Photographer, da जों थांगासिनो दङ गासिबो family hi गयो dia. Imam, नायदो. सले. जों दा थांगासिनो दङ Boko थिंजाय मोनसे जायगायाव बेरायनो थाखाय. तो दिननि ब्लगा बेनि बागैनो जागोन. तो नोंथांमोना अननानै नालांबाय थादो. तो लोगोफोर जों दा फैदों Boko मोनसे हाजोआव नोंथांमोननो देखायनोसै ओमफ्राय दा पुरा आं बिखुङाव टपला आखायाव टपला थांसै गोजौआव नोंथांमोननो देखायनोसै जों गासिबो फेमिलि फैदों तो दा मोनसे फिसा निजरा टाइपनि दङ बोहैलांदों बेखौ देखायनोसै बेखौ बारना थांनांगोन गोजौआव माखासे थांजोब्बाय उनाव थांलांबाय बैनो थांगासिनो जों थारमाने दिनै हरसे बेयाव थासिगोन केम्पिं थान्दा मोननायखाय आर'नाइखौ खाना लाबाय ओमफ्राय लोगोफोर गाखोलांबाय थानायावनो साइडथिं माने औवा बारि दङ ओमफ्राय गिदिर गिदिर अन्थाइ दङ ओमफ्राय अपोजिट साइडथिंबो औवा बारि दङ ओमफ्राय दहाय नुनाय दै निजरा जे दङमोन बे साइडथिंनो बोहैलाङो ओमफ्राय अखा हाबाथाय दाथ' गोजां बोथोर ओंखायनो दैनि आवाज गैया अखा हाबाथाय बिराद झर माने निजरा बोहैलांनायनि आवाज फैयो तो फाइनली जों सफैबाय जोंनि डेस्टिनेशनाव ओमफ्राय बेयाव एक्चुअली मोनसे रिजर्ट माने जानो थांगासिनो दङ किन्तु दा जास्ट जागायजेनदोंल'सो ओमफ्राय गोदानै तो दा जेबो जाथ'वाखै ओरैनो खालि माने जायगाखौल' साफा खालामनाय बायदि जादों ओमफ्राय फिसानो मोनसे न' नुनो मोन्दों बेयाव जाय माने बे न' माने जायगाखौ नायो केयारटेकारफोर दङ बिथांमोना बिदि न' लुना लादों ओमफ्राय लासै लासै बानायगासिनो आरोना ओमफ्राय प्लान्टेसन खालामगासिनो माने बोसोरथाम बोसोरब्रैसो नांगोन बे पुरा जानायाव ओमफ्राय जों थारमाने माने जोंनि न'निनो जायो स' जों माने दिनै फैदों आरोना बेयाव हरसे माने बेयाव जानोसै आरो ज'नो थानोसै नायनोसै मा खालामनो हायो थ' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादों आं जायगाखौ देखायसै ओमफ्राय जेब्ला अपेन जागोन नोंथांमोनखौ खोन्थागोन मालानिफ्राय बेयाव थानो हागोन माबायदि सब डिटेल्सफोरखौ आंनि ब्लगावनो नोंथांमोना नुनो मोनगोन दा नाथाय ओरैनो जास्ट माने जागायजेनदोंल' ओमफ्राय नै बिथिं आरो माने पुरा रेडि खालामगासिनो जोंना थारमाने दिनै सानाव सफैनायावबो लेट जाबाय संनायाबो लेट थ' मिथिला माला मोनजायो अब्लाबो पुरा रेडि खालामगासिनो दालिया मोनबाय होन्दों ओमफ्राय नै बिदि मोनसे फिसा ओरैनो न'खौ दा लुदों माने कमप्लिट जायाखै ओमफ्राय मेट्रेस लाबोना दोनखादों थ' लोगोफोर जों दिनै बावनो हर थासिगोन बेयाव मोनसे फिसा न' बानायनाय दङ ओमफ्राय मोनसे टेन्टबो दङ दा टेन्टखौ नोंथांमोननो उनाव देखायनोसै जेब्ला लाइट साइट फोजोंगोन बेनि उनाव दा आरो हाजोथिं पुरा हाजोआवनो माबा माबि दङ देखायनोसै नोंथांमोननो ओमफ्राय आनारस गायनाय दङ गय फां गायनाय दङ बेयावबो जिरायनो थाखाय जायगा दङ बैनो टेन्ट हाउसआ ओमफ्राय बेयाव बिदि बास्केट बानायना होदों बेयावबो रेस्ट लानो हायो फट' सेसन लोगोफोर बै अन्थाइजों लोगोसे बै उनथिं अखाफोरजों जा मोजां जादों फट' खेबनो बेयाव आंनासो फट' लानाय जायासै ब्लग लाबाय थानायावनो ओमफ्राय नै बेथिं सफैबाथाय जों गोजौआव सफैबाय दा पुरा माने गोजौनिफ्राय नुजोबो आरोना खावसे बक'खौनो नुनाय बायदि जायो ओमफ्राय सोरगिदिं माने हाजो गेजेराव बे जायगाया आरोना ओमफ्राय अन्थाइ गिदिर दङ बेयावबो जिरायनो मोजां थ' दा जों एसे सेल्फि लानोसै बयबो जिरायनानै फट' सेसन खालामसै ज'नो थ' जोंना बेवाइफोर गिदिरफोराबो फैगासिनो दङ बिथांमोना सफैथ'वाखै एसे सेल्फि सेसन जाबाय जोंना दा एसे ओंखाम ओंख्रि मोननायाव टाइम दङ दासो संगासिनो अलरेडि मोनाखाबाय जोंना माने प्लेनफोरा हरखाब जायो नालाय
बेनिखायनो प्रब्लेम तो एसे हाजोखौ आरो नोंथांमोननो मोजाङै देखायनोसै सबथिंबो सुकननिनो टेंकि नुगोन नोंथांमोना ओमफ्राय बिथिं साना हाबबाय किन्तु बिराद मोजां मोनदों आरो बेयाव माने पुरा सोरगिदिं हाजो दङ लका लका बाबा लासै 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 थांबाय था बा लासै लासै हेलो कर दो एक बार हाय खालामनो हादों खेबसे बेथिं दै थांग्रा पाइप बे दैया मा दै झरनानि दै बिबार गायना होदों लोगोफोर जेब्ला बारगोन बिराद मोजां नुगोन औवा बारि बिथिं ओमफ्राय लोगोफोर दा जेबो नुनाय नङा नोंथांमोना दा खालि माने जायगाखौ साफाल' खालामदों ओमफ्राय देनांहाय माने फिसा फिसा कटेजफोरखौ बेफोर जायगायावनो बानायगोन बायदि मोनदों थ' दा माने पुरा प्लेन खालामदों जायगाखौ साफा खालामदों थ' ओरैनो फैनो थाखाय मोजां जादों आरोना साफा नुदों माबायदि मोनदों केनेকুৱা লাগিছে ভাল লাগিছে आइ मेगन नांगोन नो आदिसमोनाबो सफैबाय माबायदि मोनदों हेलौ लोगोफोर बिदि हाजो गोजौआव माने बिराद सिरि मोनदों माने क्वाइट आरोना माने पल्युसन गैया जेबो नइस पल्युसन गैया ओमफ्राय खाथि खालायाव बारा न'बो गैया थ' बिराद मोजां मोनदों जायगाखौ ओमफ्राय माने टेनसन फ्रि आरोना बेयाव गोजौआव जेब्ला जागोनथाय बेयाव फैनो थाखाय मोजां जागोन थ' नायनोसै माला जायो ओमफ्राय दा ओरैनो जिरायनो थाखाय बिदि फिसा फिसा माने टेन्ट बायदि बानायना होदों ओमफ्राय जिनिनो आरोना बियो ओमफ्राय जोंबो एसे रेस्ट लाबाय बयबो तारमाने हाजो गाखोनानै मेंबाय नालाय ओंखायनो ओमफ्राय बै नै बिथिं आरो बिजावजालिमोना सफैबाय ओमफ्राय बिजावजालिनि बे बिब' आब' जायो ओमफ्राय दा एसे फट' सेसन जागासिनो दङ ओमफ्राय जों माने आलदा आलदा फैबाय नालाय एसे लेट जाबाय सफैनायाव दा जों एसे बनफायार खालामगोन अर सायनो थाखाय रेडि खालामगासिनो ओमफ्राय ओंखाम ओंख्रि मोनाखै लाइट फोजोंनो होबाय मोजां नुदों टुनि लाइट लगायनो हादों थ' लोगोफोर आइटेमाव बारा गैया बे जाबाय बयलार बेदर बयलारखौ ओरैनो ड्राइ फ्राइ खालामगोन ओमफ्राय बेथिं आरो लकेल दाउ बेखौ माने बिदै मा होनो झोल बानायगोन आरोना लकेल चिकेन कारि ओमफ्राय फार्स्टआव बयलारखौ एवग्रोदों ओमफ्राय आरो दालि दङ पनिर दङ बेनोसै नानि आइटेम गैला लेट जाबाय नालाय ओंखायनो थ' बयलारा मोनबाय ओमफ्राय दा आरो लकेल चिकेनखौ जानबाय थ' साननि ओंखामाथ' दिनै जोंना स्किप जाबाय मोनानिनो जासिगोन ओमफ्राय दा बे दंफां सिङावनो जाबाय बै टेन्ट हाउसआ देखायनोसै नोंथांमोननो गथ'फोरा पुरा इयाव माने उत्पात खालामगासिनो बोरो बेखौ माबोरै खुलियो खुलिसै चेन दङ बेयाव आरे चेन आसेना हेलौ हेलौ माबायदि मोनदों आब' बेयाव बोरिया नुवाखैनो गोजांदों नामा थ' लोगोफोर फाइनेलि जोंना अरा जोंबाय एकदम बनफायारा मोजां जाबाय दा गोजांदोंमोनबो बेयाव खुला नालाय बिराद गोजांनाय मोन्दों ओमफ्राय नै गिटारबो लाबोखादों दा पुरा एसे मेथाइ सेथाइ खननोसै एसे मेहफिला दासो माने मुजिसिगोन आरो लोगोफोर दासो एकदम मोजां मोनबाय बनफायार बिथिं गिटार आरो लाइट साइट फोजोंना होबाय दा एसे मोजां नुदों ओमफ्राय लाइटखौ फोजोंना होनायखाय दा माने एसे मोजां मोनदों आरोना ओमफ्राय दिवाली बायदि मोनलायदों एसे नै अखाफोराबो जा मोजां जोंदों बिथिं एकदम माने रिजर्ट फिल दासो मोनदों आरो एसे फैनानै दाबो जेबो जायाखै अब्लाबो थारमाने लाइटखौ फोजोंनायनि थाखाय मोजां नुदों ओमफ्राय नोंथांमोना माबायदि मोनदों जायगाखौ कमेन्ट सेक्सनाव खोन्थादो
फाइनलि ओंखाम ओंख्रि मोनबाय स' बेवाइफोरमोननो जानो होग्रोबाय ओमफ्राय गथ'फोरखौबो जानो होग्रोबाय ओमफ्राय माबायदि मोन्दों होननायावथ' गोथाव मोन्दों होनदों गथ'फ्रा ओमफ्राय गथ'फ्रा जाखांबाथाय जों जिरायनोसै जानो ओमफ्राय खावसे थांगोन ओमफ्राय खावसे जों इयाव थासिगोन थ' नायनोसै थ' जों नै बिजावजालिया रानगासिनो ओमफ्राय जोंबो ज' जिरायनोसै लोगोफोर जों बेयाव ओंखाम जाबाय ओमफ्राय गानहोगोन बिदा ओमफ्राय नै बेवाइमोना थांगोन ओमफ्राय जों थालांगोन दिनै हराव थ' बिथांमोनखौ बिदाय होनोसै होनगोन र' थ' बेवाइफोरमोना थांसिगोन बेवाइफोर गिदिरमोना ओमफ्राय जों मोनथाम फेमिलियाव थालांसिगोन आरोबाव गथायखौ हेमिखौ लोगोफोर नै बिजावजालि बेवाइमोना थांनो ओंखारबाय बिथिंबो दङ थांनो ओंखारबाय जों खावसे थालांगोन ओमफ्राय खावसे थांनो ओंखारबाय बाय बाय होदो बाय बाय गुड नाइट बाय बाय आदिसाबो थांसै लोगोफोर जों दा पुरा ओंखाम सोखाम जाखांबाय गुड नाइट ओमफ्राय भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर लोगोसे मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो आरो मोजां मोनदोंबा कमेन्टबो खालामदो ओमफ्राय लोगो मोनफिनसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव टिल देन टेक केयार बाय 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 गरदियास दे बाय बाय